हेलो लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय दिनै प्रमद बर'आ गन्थंआव दै हाबदों गाबदों टेनसन जादों मानो जादों बेनि मेन रिजनखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि इउपिपिएलनि जि सरकार बिथांमोना 12थाल' देरहादों बिजेपिआ जुदि अनामोनब्ला एलायन्स जायामोनब्ला इउपिपिएलआ जेबो सरकार फर्म खालामनो हानाय नङामोन बे सिदा खोथा बेखौ बयबो रायजो राजाया मिथिगौ नाथाय दिनैनि दिनाव बे इउपिपिएलनि माखासे सामब्रामफ्रा बुजिया सोमजिया खोथा रायलायो इउपिपिएलआ सान्थि सुक्ति एबा गोजोन सुक्तिनि गेजेरजोंसो सरकाराव फैदों होननानै बुङो दिस इज टटेलि मिनिंलेस लाजिनांगौ बेबायदि बुंनो दिनै बिजेपिआ जुदि प्रमद बर'जों एलायन्स जुदि सरकार फर्म खालामामोनबा प्रमद बर'आ बिटिसिनि सिएम जानो मोननाय नङामोन इउपिपिएलनि जेसेबां दैदेनगिरि नेताफोर दं बिथांमोना बिजेपिनि अननायाव दिनै साफा दैदेनगिरि जानो मोनदों बेनो लास्ट बेनो फार्स्टखा आरो बिथांमोनखौ बिजेपिआ मानि थाखाय साफा दैदेनगिरि खालामदों बिनि रिजनखौबो आं दिनै रायजो राजाफोरनो खोन्थागोन नोंथांमोना खोनासं मानो होननानै बुङोब्ला सुक्ति खालामबाय पिस एकर्ड प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ थगायनो हाबाय स' बेनिखायनो बिथांखौ सासे दैदेनगिरि हिसाबै एस ए पलिटिशियान हिसाबै बिथांनो बेबायदि गल्डेन अपरचुनिटिसखौ होदों जुदि बिथाङा बर' रायजो राजाफोरखौ थगायामोनब्ला दिल्लीयाव जुदि बेबायदि एकर्ड खालामनानै फैयामोनब्ला फ्रम टुडे वी डोंट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट होननानै जुदि लिरनानै फैयामोनब्ला दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला होननानै जुदि प्रमदआ साइन खालामामोनब्ला प्रमदआ बेबायदि अपरचुनिटिसखौ मोननाय नङामोन बे एक नाम्बार 2 नाम्बाराव बर'नि जि गोजामसिन दाबि आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ दिनैनिफ्राय मुभमेन्ट खालामगोन ना खालामला होननानै प्रमद बर'आ कुइसन सोंजादों बाव बुंनांबाय प्रमद बर'आ खालामला होननानै बिथाङा बुंनो गोनां जादों खालामला डेट मिन्स बिथाङा जायनि थाखाय साइन खालामदों बर'नि जि सिमां जि गोजामसिन दाबि सेपारेट स्टेट बे स्टेटआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथारमोन मस्ट इम्परटेन्टमोन बाट प्रमद बर'आ आनफर्चुनेटलि बर'नि सिमांखौ दंस' खालामदों दिनैनिफ्राय जोंनि बर'नि जि सिमां दंमोन बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दं बे टटेलि बे एकर्डनि गेजेरजों जोबजोब्बाय होननानै प्रमद बर'आ दिल्लीयाव साइन खालामैनि सिगां बेखौ खिन्थानो गोनां जादों अब्लासो बिनि उनावसो बिथाङा बे सिगनेसारखौ खालामदों समायखिरा लानांदों प्रमद बर'आ जायनि थाखाय प्रमद बर'आ बर' हारिखौ बेबायदि दिल्लीयाव फाननानै फैदों बिथांमोना दिनै दिनाव लाजिबावा दिनै बिजेपिआ बिथांमोनखौ अननानै बे 5 इयार्सनि थाखाय बिथांमोननो चान्स होखादों आरो बिथांमोना थैलाय उजिलाय जिन्दिगिबो बेबायदि चान्सखौ मोननाय नंला स' ओंखायनो नोंथांमोना खामायखादो जाखादो लोंखादो 2025आव नोंथांमोना जेबो गुन्दै गैला कनसियास जादो रायजोफ्राबो बिकज बिथांमोना अलरेडि थगायखाबाय जायनि थाखाय दिनै बिटिसिनि बिजेपिनि हwdw कुमारदेआ दिनै प्रमद बर'खौ बुंदों धमखि होदों 1 सेकेन्डबो नाङा जोंनो इउपिपिएल सरकारखौ सोलायनो एबा बिटिसिनि सरकारखौ सोलायनो सेकेन्डबो नाङा होननानै बुंदों जायनि थाखाय प्रमद बर'आ इनटलारेन्स जानानै दिनै ससियेल मिडियायाव बुंनो गोनां जादों आरो इउपिपिएलनि माखासे सेला बेला बे सामब्रामफ्रा सरकार बायजानो गिनानै दिनै सैमा फाग्लाफोर बायदि रोनावगासिनो दङ मानो होननानै बुङोब्ला मेन खारना जाहैबाय दिनै हwdw कुमारदे आरो इउपिपिएलजों मानो नांलायदों मानो कनफ्लिक्ट जादों बिनि रिजनखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन मेन जाहोना जाहैबाय गावजों गाव माने स्किम रानलायनाया गावजों गाव थोआ लोमा जादों सोरबाया उमुक बियो बिदि सोरबाया बिदि बियो गावजों गाव माने शेयारिंआ मोजां जालायाखै स' बिनिखायनो बिथांमोना गावजों गाव दावराव जादों जायनि थाखाय हwdw कुमारदेआ बेबायदि बुंदों जुदि बिथाङाबो सेटिसफाइ दङमोनब्ला बे इउपिपिएल सरकारजों बिथाङा बेबायदि बुंनाय नङामोन नोंथांमोना स्टाडि खालामनानै नाय जायनि थाखाय दिनै प्रमद बर'खौ मोख्रा मोसागासिनो दङ इउपिपिएल सरकारखौ दिनै मोख्रा मोसाहोदों बिजेपिआ बिथांमोनखौ दिनै बाहायखादों अलरेडि दिल्लीयावनो बिथांमोनखौ बाहायखाबाय
बर'नि सिमांखौ दिल्लीयावनो फानहोखाबाय आरो बे BTC आव फाननोलाय माथो टाइम नांबावगौ बिथांमोनखौ एनिहाव बेबायदिनो माबा मोनसे खायदा खालामनानै पलिसि मेकिं खालामनानै बिथांमोननो साफा साफा माने मोनफा मोनफा पावार होनानै एबा साफा साफा दैदेनगिरि खालामनानै बिथांमोननि जि लुबैनाय जि थांखि बिथांमोनाथ' ओरैबायदि ग्रिडि साफा साफा दैदेनगिरिखा बिथांमोनखौ सोरखौबा MCLA EM बानायबाय सोरखौबा BTC नि CM बानायबाय एटसेट्रा डट डट स' बिथांमोना बेखौनो गावसोरखौ दुगा UPPL सरकारा पिस एकर्डनि गेजेरजों फैनायसो बेखौ गोसो जाबानो सरकारखौ सिफायनो हाया सोर बुंदों सरकारखौ गोसो जाबानो सिफायनो हाया होननानै सोर बुंदों बबाव लिरनाय दङ BJP नि बे इलेक्टेड जेसेबां MCLA दङ ओंखारनानै फैलाय नायनि आङो सरकारा बायगोना बाया आरो मोनसे खोथाया रोखाबाव प्रमद बर'खौ जायनि थाखाय मोख्रा मोसाहोदों प्रमद बर'खौ माबायदि मोख्रा मोसाहोदों बेनि मेन रिजनखौबो नोंथांमोननो आं दिनै खोन्थागोन टुडे आइ विल शेयार विथ इउ नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामगोन प्रमद बर'खौ दिनैनि दिनाव माने मोख्रा मोसाहोगासिनो दङ आंनो एथ'खिनि हर आंनो नैबे स्किमखौ नांगौ आंनो नैबे फैसाखौ नांगौ नैबेबायदि एमाउन्टखौ आंनो नांगौ बै बोसोरनि बाजेटनि फैसाखौ आंनो बिसिबां नांगौ होननानै प्रमद बर'नाव डिमान्ड खालामो जुदि प्रमद बर'आ डिमान्ड खालामनायाव जुदि होनो हायाब्ला बा माबा मोनसे खोथा बुङोब्ला सरकार सिफायगोन नङाब्ला माबा मोनसे खालामगोन होननानै प्रमदखौ दमहोदों जायनि थाखाय दिनै उरुप कुमार देआ बेबायदि बुंदों बिथाङाबो जुदि प्रमद बर'नि खामानि मावनायाव जुदि गोजोननाय दङमोनब्ला बेबायदि बुंनाय नङामोन दिनै गावजों गाव दावराव जालायदों बाजेटनि थाखाया गावजों गाव शेयारिं खालामनाया मोजां जायाखै सोरबाया बुरजा मोनबाय सोरबाया खम मोनबाय स' बेनिखायनो बिथांमोना दिनैनि दिनाव कनफ्लिक्ट जादों आरो मोनसे खोथाया रोखाबाव बेखौबो आं खोन्थागोन बिथांमोना जेबो एगेन्स्ट खोथा बुंनो हाया BJP नि सायाव आं BJP नि देरहानाय एबा इलेक्टेड MCLA फोर दं बिथांमोननि सायाव जुदि माबा मोनसे इनाय अनागारि जुदि बिथांमोना खामानि मावोब्ला एबा बिहेभियार देखायोब्ला गाज्रि बेबहार देखायोब्ला सिदा खोथा हाग्रामा महिलारिजोंसो जोङो सरकारखौ दागोन बाराब्ला होननानै प्रमद बर'खौ दिनै मोख्रा मोसाहोगासिनो दङ जायनि थाखाय दिनै BJP नि दैदेनगिरिफ्राबो नैबेबायदि टारगेटखौ लागासिनो दङ स' मेन खोथाया जाहैबाय मा BJP नङाबानो UPPLआ सरकार फर्म खालामनो हाखाया बे सिदाखा जायनि थाखाय दिनै UPPL सरकारखौ सिगिनानै दिनै BJP नि दैदेनगिरि एबा नेताफ्रा दिनै थाखा फैसा जोंनि BTC आव जेसेबां थाखा फैसा फैयो इयारलि बेसेबां फैयो बेखौ दिनै गावजों गाव रानलायनानै जानो रोङियाव दिनै BJP आरो UPPL जों दिनै कनफ्लिक्ट जादों आदारवाइज जुदि बेबायदि जायाखैमोनब्ला बेबायदि कनफ्लिक्टबो जानाय नङामोन आरो ससियेल मिडिया उरुप कुमार देआ बेबायदिबो बुंनाय नङामोन बुजिबाय रायजो राजाफोर खोथाखौ दिनैनि दिनाव बे सरकार सिफायनो होननाय खोथाया एक सेकेन्डबो नाङा होननाया ओरैबायदि मुल्यबान प्रमद बर'आ उन्दुनो हायाखै जाहैदों UPPL नि माखासे बे सामब्रामफ्रा बिथांमोनाबो उन्दुनो हायाखै सरकार सिफायनो जेबो टाइम नाङा UPPL नि सरकारा जेबो गुन्दै गैया UPPLआ 12थाल' मोनखादों UPPLनाव जेबो पावार गैयामोन जायनि थाखाय बर'नि सिमांखौ प्रमद बर' आरो UPPLनि जेसेबां दा BTC आव लिडारफोर दं बर'नि सिमांखौ दंस' खालामनानै होनायनि थाखायसो दिनै बिथांमोनखौ BTC नि साफा साफा दैदेनगिरि बानायदों BJPआ जुदि बिथांमोना बर'नि जि सिमां जि ड्रिम्स बेखौ जुदि दंस' खालामनानै होनो हायामोनब्ला बिथांमोनखौ रावबो दैदेनगिरिया BJPना साफा साफा BTC नि दैदेनगिरि बानायनाय नङामोन हाग्रामा महिलारि बिथांजोंनो सरकार फर्म खालामगौमोन बे सिदाखा खिन्थु हाग्रामाया 17था मोनदों बे सिदा खोथा थगायनानै पलिसि मेकिं खालामनानै बिथांमोना हाग्रामाखौ जोख्लायनानै दोनदों जायनि थाखाय दिनै BJPआ प्रमद बर'खौबो थिग बेबायदिनो दिनै मोख्रा फुथुला खानानै ओरै बोगदावलाय बेबायदि खामानि मावगासिनो दङ प्रमदआ जुदि BJP नि दैदेनगिरिफोरनो बा MCLA EM फोरनो बिनायखौ जुदि हराब्ला प्रमद बर'खौ माबायदि दमहोयो मोनसिगौ प्रमद बर' जुदि जोंनो नैबे बोसोरनि बाजेटखौ इसिबां थाखाखौ जुदि जोंनो होआब्ला BJP नि दैदेनगिरि एबा EM एबा MCLA फोरनो जुदि डिस्ट्रिबिउसन खालामनानै होआब्ला नोंजों आं थानाय नङा
आरो BJPजों सरकार फर्म खालामगोन UPPLखौ सिफायनानै जोंनि जि 5 बोसोरनि टार्म्स दंमोन बेखौ जोङो सिफायनानै जोङो BPFजों सरकार दागोन नैबेबायदि थगायनानै प्रमद बर'निफ्राय बजाखौ लुथिगासिनो दङ जायनि थाखाय प्रमद बर'आबो मोनथिखाबाय आं मालाय बोरैथो बेबायदि बजाखौ लुथिजाबाय थानोब्रा साननानै प्रमद बर'आ BJPनि दैदेनगिरिफोरनि सायाव एसे माने दुगामारा खोथा बुंदोंमोन जायनि थाखाय दिनै नैबे रिएक्सना ओंखारदों उरुप कुमारदेआ बुंदों 1 सेकेन्डआवनो जोङो BJPआ सरकारखौ सिफायनो हायो एबा चेन्ज खालामनो हायो जोंना ओरैबायदि पावार दं होननानै बिथाङा बुंदों मानो बुंदों रायजो राजाफ्रा स्टाडि खालामनानै नायदो आरो फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा कनसियासनेस जानाया मोजां जोंनि BTCखौ बिथांमोना कब्जा खालामनानै गावसिनि आथिं सिङाव दोननानै जोंखौ मोख्रा मोसाहोनो नागिरदों बिकज जोंनि बर' रायजो राजानि जौगानाय लेखा फरा रोंनाय बेखौ गुबुन जाथिफोरा नायनो बायो मेगन सायो बर'नि जि ग्रथ डेभेलपमेन्ट बर'नि जि रोंनाय रानाय बर'नि जि जौगानाय 17 इयार्सआव जेसेबां जौगादों नैबे जौगानायखौ नुनानै गुबुनारिफोरा जोंनि जौगानायखौ दिनै मेगन सादों जायनि थाखाय BJPआ दिनै जोंनि BTCखौ दखल खालामनो नाजादों ट्राइ खालामगासिनो दं स' जोङो रायजो राजाफ्रा नैबेबायदि खाबुखौ जोङो होनो मोननाय नङा जोङो बयबो गावजों गाव मुसुयलि सापर्ट खालामलायनांगोन फैबाय थानाय समाव जोङो गावजों गाव मुसुयलि जुदि सापर्ट खालामलायाब्ला जोंनि BTCखौ जोंनि काउन्सिलखौ जोङो सालायनो मोननाय नङा स' ओंखायनो बयबो अल टुगेदारलि खामानि मावनांगौ बे भिडिअनि गेजेरजों आं आपिल खालामो लोगोफोर थेंक इउ